जोंनि बरागारि ओनसोलाव मा बेखेवनाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो जोनोम गामि बरागारि दतमा ओनसोलनि बरागारि बेयावहाय दिनैहाय बड'फानि मोनसे मुसुखा गायसननाय जाबाय। बड'फानि मुङै मोनसे पार्क बेयाव गायसननाय जाबाय। मोनसे लामा सिसि ब्लक लामा 1,09,00,000 बिबांजों मोनसे लामा बेवहाय बेखेवनाय जाबाय आरो बड'फानि मुङै मोनसे लाइब्रेरि बेखौ बेखेवनाय जाबाय। जिहेतु बरागारि गामिखौहाय मोनसे मडेल भिलेज हिसाबै डिक्लेयार खालामनाय जादोंमोन। बे बरागारि गामिखौ मडेल हिसाबै डेभेलप खालामनानै दैखांनो थाखाय गोबां हाबाफारि बेयाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय लानाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि थुलुंगाफुरि दतमायाव थानाय बड'फाखौ फबनाय जे जायगा थुलुंगाफुरि, बे थुलुंगाफुरिखौहाय जोङो 10 कौटि रां बेवहाय इनभेस्ट खालामनानैहाय सेंसन होनानै बे थुलुंगाफुरिखौबो जौगाहोनायनि एकदम जोंगा मागा खालामनानै दिहुननो थाखाय बेखौ नाजानाय जादों। लोगोसेयै 10 कौटि रां होनायजों लोगोसेनो जोङो UPPL आरो BJPनि जे आसाम सरकार दङ, बे आसाम सरकारा बेखौ रायजिक समाधि हिसाबै फोसावनाय जाबाय। थारमाने दिनैहाय बियो खालि जोंनि बर'फोरनिल' नंला, बियो खालि BTC सरकारनिल' नंला, बियो आसाम सरकारानो बेनि डेभेलपमेन्ट आरो मेनटेनेन्सनि जे खामानि बेखौहाय आसाम सरकारानो बेखौ लासिगोन। जाय आसाम सरकारा मोनसे समाव बड'फाखौ थिउरिया होननानै फोसावदोंमोन, बेखौ आसामखौ बोखावग्रा होननानै मेहेरदोंमोन, गाज्रि नोजोरजों नायदोंमोन, बेखौहाय सासे माने एन्टि ससियेल एलिमेन्ट होननानै बिथांमोना बुंनो सानदोंमोन। बेयो सासे दिनैहाय बिथांमोना बुजिनो हाबाय, रियेलाइज खालामनो हाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे जोंनि थागिबि माहारिनि डाउन ट्रडेन कमिउनिटिसनि इन्डिजिनियास कमिउनिटिसनि सासे मसिहा, बियो सासे रैखागिरि, बेंगिरि, मोनसे जोंखौ सिमां नुहोग्रा, मोजां लामाजों दैदेनग्रा होननानै दिनै बयबो सिनायनो हाबाय। आसामल' नङा, सारा भारतआव सारा मुलुगाव बड'फानि नामा दिनै थरसे अलंबार बायदि जोंनानै थाबाय। दा बेखौनो बिथांमोना रिकगनाइज होनानै दिनै बड'फानि जे समाधि बेखौ रायजिक समाधि होनानै फोसावनो गोनां जाबाय। बियो मोनसे गेदेर खामानि जादों। आरो दिनै जे बरागारि गामियाव जोङो गंसे लाइब्रेरि, बिथांनि मोनसे मुसुखा, मोनसे लामा आरो मोनसे पार्क दिनै बेखेवनो हादों, बियो जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव मोनसे हाबाफारि जादों। आरो बरागारि गामिखौहाय मोनसे मडेल गामि होननानै डेभेलप खालामनानै दिहुननायाव आगानसे दावखोबावदों।